उदैयानो ओरै नारखो जिरायनो हाया ओरै नारखोजोबगासिनो। माब्लानिफ्राय जाया ओरैनो? सिगांनिफ्रायनो ओरैनो लानानै फाथो बायसा दांबाय खामला, ओमफ्राय ओरैनो फाथो दांफानायजों लोगोसे बारा जाबाय। नै दा बारा जानाया मास मोनसे जाथारबाय आरो। सिकित्सा खालामदोंना खालामाखै? फैसानो थाइसेबो गैया माजों खालामनो। ओरैनो सानसुफोर डक्टरनाव ओरैनो फिसा फिसौ ओरैनो 1,000 लायनानै जाफैबाय। ओरैनो बारासो जाबोलायदोंमोन। जायबो गाहाय बेबो मोसौ फैजानानै दाहोनानै लोरिनानै खामलाखौनो मावनो हायाखै। फैसानो गैया ओरैनो थाइसे थाइनै ओरैनो खम मुलि लायनानै जाफैबाय जाया। दा माबायदि मोनो देहाया? दा देहा बे उदै मोजां जाबानो जागौ, बे उदैयानो नारखोयो। दा जिरायनो हाया। ओंखामफोर जानो हागोन ना हाया? ओंखामा ओरैनो दाख्लैफोर माइदि एफा साननै गाहाम जायाखैमोन, एबार एफा जादों। माब्लानिफ्राय जायामोन ओमफ्राय? मास मोनसे खावसे जानाया बे फाथो माइसा दांनाय खामला दांनायनिफ्रायनो जाखादों। ओरैनो लानानै दांफिनबाय थाबाय, जानो गैया। ओमफ्राय जे दिनै मादैनि बेमारखौ नुनानै दिनै एबसुनिफ्राय ओरैनो पार्टिनि तरफनिफ्राय एफा एनै होलांबाय, बिनि सायाव मादैया मा बुंनो सानो? गोजोननाय थाबाय। जा एसे एनै होलांदों बेखौनो मोजां मोनबाय, बेजोंनो बिसिनि मुलि जानोसै, नायजानोसै। सरकारनिसिम माबाफोर खावलायहरगोन नामा? मोनबालाय खावलायगौमोन। मा बुंनो सानो सरकारनिसिम? गावनि देहाखौ नायजानो एसेसो मोनोबा मोजां जाबावगौमोन। बेखिनि जोंनि थाखाजोंथ' डक्टरनाव हाबजाया नालाय, सिकित्सा खालामजाया। डक्टरनाव हाबोबा बेसेबां थाखा नाङो। दिनै जे दहाय फुंनि समखिनियाव जोङो जे टंसिडाङि गामिनिफ्राय मोनसे खबर फैदों, आरो बे खबर फैनाय बायदियैनो जोङो जोंनि थेखाजरा दालाइसा आफादनिफ्राय बे टंसिडाङि गामियावहाय फैनानै नुफैदों एबा नायसंफैदों जे थारैनो नंगौ जे बेवहाय गंसे न'खराव खोब लोमजानानै दङ। जे न'खर बिगोमाया बुंनाय बायदिब्ला थांनाय गोलाव समनिफ्राय लोमजाबोदों, आरो बे गोलाव समनि लोमजाबोनायावहाय दिनैहाय न'खरनि अबस्थाया खोब गाज्रि जानायलाय, रांखान्थियारि बिथिङाव गोग्लैसोनाय जानायलाय दिनैहाय गोजौ लेभेलनि डक्टर जेरैहाय MBBS फोरनो देखायनो हायाखै। जेरै न'खर बिगोमाया फोरमायनाय बायदिब्ला बिसोरो खाथिनि फार्मासिस्टफोरनावहाय मुलि जानानै थाबोदों, आरो बेबायदियैनो दिनैहाय बिनि हालोदा फ्राय गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांदों। दा बेखौनो खबर लानो होननानैहाय जों दिनै थेखाजरा दालाइसा आफादनिफ्राय फैनानै नायसंफैदों, आरो नायसंफैनानै जों नुनो मोनदों जे थारैनो न'खरनि हालोदा खोब गाज्रि। दा बेनिखायनो जोङो नायफैनायजों लोगोसे मोनसे मा खालामदों, नायसंनायनि दारैहाय जोङो नोजोर खालामनानै नुबाय जे खोब हालोद गाज्रि आरो देहाया खोब गाज्रि आरोखि। बिनि थाखायनो जों मा खालामदों, दा जोंनि थेखाजरा दालाइसा आफादनिफ्राय एसेसो माने थरनैसो मुलि बायनानै जानो थाखाय जोङो बिथांनो रां अनसुंथाइ होदों, थोजासे नङाब्लाबो। दा बे निउस पर्टेलनि दारै आं बेखौनो बुंनो सानदों जे दिनै बे गोग्लैसोनाय न'खर एबा बेमारि न'खरखौ एसेसो हेफाजाब होनो थाखाय जेन'बा गामियारि बेक्तिफोराबो जेन' एसेसो हानायखिनि रां हेफाजाब होयो। लोगोसे आङो बेखौबो खावलायनो सानदों जे बे पर्टेलफोरनि गेजेरजों जेन' जोंनि जे सोलिफु सरकार, बे सोलिफु सरकारफोराबो जेन' एसेसो हेफाजाब होनो हायो जोंनि बे गोग्लैसोनाय न'खरखौ, जेन' बेमारनिफ्राय आरायग' मोनो। आं बेखौनो जोंनि दालाइसा आफादनि जानानै खावलायनाय थाबाय। बेयाव नुजाफैनायनि मोनसे गुदि थांखियानो जाहैदों, दिनै बे न'खराव जोङो सासे बेक्तिखौ बेमाराव गोग्लैसोनानै दङ, आरो बेखौ सिकित्सा खालामनो थाखाय बिहा थाखा फैसा आखायाव गैया। बेफोरखौ जोङो मिथिहैदों। मिथिहैनानै हालोदा माबायदि बेखौ नायनो थाखाय जोङो नैबे टंसिडाङि गामियाव नुजाफैदों। नुजाफैनानै जोङो नुनो मोनबाय, दिनै अमा माइदिनो नंगौ बे बेक्तिया गोबां सैसोनानै दङ, खिन्थु मोजां सिकित्सा बिसोरो लानो हायाखै। मानो होनना बुङोब्ला बिसोर खामला मावनानै जायो, आरो जेसेबां बिसोरो गावसोरखौहाय न'खरखौ खुंलांनांगौ बेखौ लानानै बिसोरो गावसोरनि सक्तिनि बांसिन देहाखौ बाहायनांगौ जानायाव बेबायदिनो गोबां देहाफ्रा गेरेबसानानै दङ। बेखौ नुनानै जोङो बेहाय VCDCनिफ्राय जा हायो जोङो फैसा एसे होनाय जाबाय, 4,000 जोङो होनाय जाबाय।
आरो बेजोंनो लोगोसे गामियारि मानसिफोरखौ जोङो खावलायदों। गामियारिफ्राबो अननानै 5,000 होनाय जाबाय। गासैजों दा दिनैहाय मथा मथि 11,000सो बायदि फैसा जमा जादों आरो बेजोंबो चिकित्सा जथेस्थ' जाया। जोंनि बे बिटिआर हालामाव जेसेबांनाखि जोंनियाव खमथाव थानाय सासकफोर दं आरो जि व्यक्तिफ्रा जे गावहा थोजासे रांखान्थिफोर दङ अननानै बे न'खरनि थाखाय बे बेमारनि थाखाय गरसे गरनै दान होनानै बिनि जिउखौ रैखा खालामनो हायो आरो बेखौनो आङो थेखाजरा VCDCनि जानानै जोंनि बिटिआर हालामनि साफ्रोमबो गेदेमाफोरनिसिम आं खावलायनाय थादों। आदै मिहि नार्जारिनि जे हिन्जाव गान्थुरि नार्जारि मादैया जे लोमजानानै गोब्राब जानानै दङ। बे मादैनि लोमजानाय जे देहाया गोबाव जाबाय। बेनिफ्राय फैनानै मास मोनसे जे सप्ता खनसेनि बारा जाबाय गोब्राबनिफ्राय गोब्राबसिन जानाया। दा मादैनि जे देहाया उदै देरनायनि बे लामायावबो फैबाय। दा बेखौ लानानै जोङो मैयाहाय गामिनि रायजो राजाखौ लानानै आङो गावबुरा जानानै गामिनि माखासे दैदेनगिरिफोरखौ लाफानानै जे मादैनावनो फैनानै रायज्लायफैदोंमोन। दा बेजों रायज्लायनायनि गेजेराव जोङो दा सरकार दं हिसाबै जोंनि बे थाइखाजरा VCDC प्राइमारिनि आन्दाराव जोङो दङ। दा बे हिसाबै जोङो थाइखाजरा VCDCनि चेयारमेन सारजों लोगोसे दैदेनगिरिफोर फैफादों हांख्रायनाय हिसाबै। आरो बेजों लोगोसे जोंनि थाइखाजरा जे इउनिट एबसु फरायसा आफादखौबो जों हांख्रायहरदोंमोन। बिथांमोनाबो जे दिनै हांख्रायनाय मथे जे फैबाय। जोंनि हांख्रायनाय मथे फैनायनि थाखाय आङो सारमोननिसिमबो जे गोजोननाय थाबाय, गोजोननाय जासिदों। दिनै जोंनि हांख्रायनाय बायदियै जोंनि बे बेमारिखौ नायफैनायाव मदद होफैनायनि थाखाय। दा हांख्रायनाय लेखा दिनैहाय सारमोनाबो गावसिनि जा हायो अनसुंथाइ होलांबाय। अनसुंथाइ होनायजों लोगोसे जोंबो दिनैहाय रायजो हिसाबै एसे जोङो बे बेमारिखौ नायजानो थाखाय अनसुंथाइखौ जों दिनै गथायबाय। आरो बेजों लोगोसेनो आङो खावलायनो लुबैदों दानि जे सोलिफुबाय थानाय सरकार, दा UPPL सरकार, बे UPPL सरकारनिफ्राय जोङो बे बेमारिखौ नायनो थाखाय जाहाथे जोंनि बे देरहानानै थांनाय जे MCLA सार रन्जित बसुमतारी सारखौबो जोङो बे बेमारिखौ नायनायाव जे मदद सापर्ट खालामगोन आं बेखौ खावलायनाय थाबाय। आरो बेजों लोगोसेनो मेडाम बिना गयारि जे मेडामखौबो आङो गोबांथार गामियाव मेडामखौबो नुबाय बेमार जानानै गोग्लैसोनानै थानाय स्टेन्ड बाय स्टेन्ड जानाय गासैखौबो बिथिंनिफ्राय लानानै जे मेडामाबो गोबांथार हेफाजाब होबोदों। बे हिसाबै जों UPPL हान्जानि जे सरकारजों लोगोसे मेडामखौबो जोंनि बे थंसिदाङि गामियाव फैनानै जे मादैनि बे देहाखौ नायफैयो आं बेखौबो गावबुरा जानानै आङो खावलायनाय थाबाय। आरो बेजों लोगोसेनो मोनफ्रोमबो गामियाव जे अनखावरि दङ, अनखावरि रायजो राजाफोरा बे मादैनि जे हालोदनि गेजेरजों जब्रा जानानै थानायनि जे देहाखौ फाहामनो थाखाय जा गरसे गरनै 10 थाखा 20 थाखा सोनानै हरो होननानै आं बेखौ खावलायनाय थाबाय। दा जोङो बे मादैनि जे एकाउन्टखौ जोङो होगोन। दा बे एकाउन्टखौ नायनानै जे रायजो राजाफ्रा अननायनि गेजेरजों एसे एनै अनसुंथाइ हरो आं बेखौ गामिनि गावबुरा जानानै आरो खावलायनाय थाबावबाय।